खांग्रा मोजां जिउआव जिउ खांग्रा बिसोर जानो हाथों आरो बिसोरो दानि बोथोराव ड्राग्स बिरि सिगारेट जौ गान्जा सोबग्राफोरनिफ्राय बिसोरो गोजान जानो हाथों सोरबा दंबाय नामा बहाबा थाखोमानाय दंबा बेनाव हाबहैनो दङब्ला गोख्रै आं सासेना सानै बाहेरायाव माबा दङ बिसोरनाव ओंखारलांनानै माखासे गाज्रि जाहोगोन बहाबा खनायाव दं नामा सेंग्रा सिख्लाफोर थाखोमानाय दं नामा आं हाउसिं न'आव थानाय बायदि नुदों बहाबा फायखानाथिं बाथरुमथिं दं नामा नोंसोरनि थाखाय जों बिनोसै नोंसोर बिजानो लुबैना लुबैया बिसोरो नों बिनि थाखाय नों बिमा जानानै खर'आव दांनानै बिनो हागोन दे दा नों नङाबा बे गथ' नों गैयाबा थानो हाना थाया बिमाखौ नांथारगौ ओमफ्राय नोंनि फिसाखौबो लाफायोब्ला मोजां जागौमोन नामा बे बिनायाव मोनफाथों सोरबा दंमोन नामा दे गथ' बामनायखौबो लाफानो हागोन बिसोरबो सानसे जोहोलावजो जागोन सिख्ला जागोन बिसोरखौ लाफा गथ' बामनाय दंब्ला बे हान्थु गरायफा बिमाया बे फिसाफोरखौ बामनाय दंब्ला बिमा बिफा लाफानाय हान्थु गरायफानाय दोनो मा दं गथ' बिमाफ्रा बानाय दङबा गोरलैब्लाबो लाफा गोरलैब्लाबो बेखौ बिनो नायदों जों हान्थु गरायफै बिमाया बिसोर सानसे मा जोहोलाव जागोन ना बेखौ सेराव जिरायहो बे बाबुखौ सेराव जिरायनानै बिफाया खाथियाव लाफा सोरबा जेबो नङा आहार जानाय दंब्लाबो बेखौबो लाफा बिसोरबो सानसे जोहोलाव सिख्ला जागोन देरनायखौ मिजिं लानानै बे हान्थु खराय नङा बे गथ'खौ लाना हान्थु खराय बिमाया हान्थु खराय बे गथ'आ रोङाब्ला बिमा बिफा हान्थु खरायफा बे गथ'आ रोङा नालाय बिमा बिफा हान्थु खरायनानै जागोन दानिया सोर न'आव फिसाफोर दं आखाइ दिखांनाय फरायफुनाय गथ' जोहोलाव सिख्लाफोर दं नोंनि फिसाफोरखौबो गोसोआव लाबोफादो फिसाफोरखौ न'आव थाबोनायखौ गोसोआव लाबोनानै नाम खारिदो नोंसोर मिथिगौ ना बिमा जानो बिफा जानानै गावनि फिसानि नामखौ सोर गावनि न'आव थाबोनाय आखाइ दिखांनाय बिमा बिफाया जों जोहोलाव सिख्लाफोरखौ दिनै गोबां नुनायखायसो बिनाय जादों मानोना एसेल'ब्ला बिनाय जाया फैगौ आगस्टआव बिदि बाहायब्ला जों बिगोन आरो बिनिफ्राय बिराद मोजां मानसि बे गथ'फोर जागोन डक्टर जागोन इन्जिनियार जागोन प्रफेसर जागोन जोंनि गेजेराव आरो बेबायदिनो मोनसे जायगायाव आं बिदोंमोन सासे गथ' खिन्थु एक नर्मालसोमोन बे बिमाया बिफाया गाबै गथ'खौ बामनानै गथ'आ माने 8 बोसोर जाबाय गथ'आ एब नर्माल जेबो रोङा बुंनो थाङोब्ला बे एब नर्माल जेबो रोङै आला गला गथ'नि थाखाय बिमा बिफा गाबै बे फिसाखौ बिसोर बेबायदियाव बिफादों आरो बेनि गेजेराव 3 मासनि उनावहाय बे गथ'आ गियान फैखांबाय रायज्लायनो रोंहांबाय माबा गोरलै गथ' बायदि रायज्लायनो एबा 1 बोसोर 2 बोसोर रायज्लायबायदि दा बेनिफ्राय दा गथ'आथ' दा आं दा मोनथिनो मोनबाय कलेज मोनबाबो एब नर्माल गथ'आबो नायदो बेबायदि जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय बिनायाव इसोरा बेखौ दांबाय आरो बेनिखायनो जोङो सोरबा न'आव थाबोनाय जाम्बा आला गला बायदि बिसोरखौबो गोसोआव लाबो आरो न'आव थाबोनाय सोरबा फिसाफोरखौबो गोसोआव लादो नोंसोर बयबो साया खोख्लैदो नोंनि फिसाफोराबो बे न'आव थाबोदोंबाबो नोंनि बिनायखौ मोनहैगोन इसोरा मिथिखागौ दे बिसोरनि थाखाय जों आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अ फोरबो जेरै नोङो उन्दै गथ'फोरखौ गावनियाव लाबोनानै बोर होदोंमोन आरो नोंनो बुंदोंमोन बिसोरखौ दारायथा बे उन्दै गथ'फोर बादि जायाब्ला नोंसोर माब्लाबाबो सोरगो रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा फोरबो बे उन्दै गथ'फोरजों नों थानानै
बोर होदो 2025 मायथाइनि सिगां जेरै नोङो उन्दै गथ'फोरखौ बोर होदोंमोन दिनैबो बे उन्दै गथ'फोरखौ बोर होदो बिसोरनि मेलेमफोरखौ गोबौ खालामदो बिसोरनि मैखुनफोरखौ नोंनि गोथार मैखुनजों गोथार खालामदो बिसोरनि आखाइफोरखौ नोंनि गोथार आखाइजों लिरनाय फरायनायाव गोख्रों खालामदो बिसोरनि सालायफोरखौ मोजां रायनायाव बोसोन होदो बिसोरनि मेगनफोरखौ नोंनि थाइनै मेगनजों नायनो होदो बिसोरनि आथिं थोंनैखौ नोंनि आथिंजों थाबाय होदो बिसोरनि खोमाफोरखौ नोंनि खोमाजों खोना होदो अ फोरबो सल'मन राजाया जेरै गियाननि बोलोखौ नोंनियाव बिदोंमोन बिसोरनोबो नोंनि गोथार जिउनि बोलोजों सुफुंनानै गियानि खालामदो गोथार जिउनि बोलोजों सानसे बिसोरो गोथार मानसि जानो हाथों गेदेर मानसि जानो हाथों हादर बेंगिरि जानो हाथों जोंनि समाजखौ गोग्गो लाबोनो हाथों बिसोरनि गेजेरजों जोंनि गासै रायजोआव अनलायनाया फैथों अ फोरबो संसारनि लोंनाय जानाय फेनाय जौ बिरि सिगारेट ड्राग्सफोर जानायफोरनिफ्राय बिसोरखौ रैखा खालाम गाज्रि लोगोफोरनिफ्राय बिसोरखौ रैखा खालाम सानसे बिसोरो IAS IPS अफिसार इन्जिनियार फादार सिस्टार गोथार मानसि जानो नों बिसोरखौ लेंहरदो बिसोरखौ बोर होदो न'आव थाबोनाय जोंनि फिसा फिसौफोरखौबो बोर होदो बिसोरबो गियानि जाथों गोथार मानसि जाथों गेदेर मानसि जाथों अ फोरबो बिसोरखौ नोंनि गोथार मैखुनजों सुफुंनानै गोथार खालामदो आलेलुया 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 गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैथों आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिसोरनि सायाव थाफैथों आलेलुया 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 आं दानिया सोंनोसै नानिमोन नों मा जानो सानदोंमोन गोसोआव नार्स जागोन नों बेसेबां फरायो क्लास 10 आव नों दिनै बे जटिप्रिया मिउजिक सेन्टाराव फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों नोंनि मोजां मोननाय गोसोखौ फंनैसो बुंनाय माबायदि नों इसोरनि रावफोरखौ खोनासंनानै माबायदि मोजां मोनखो आरो बे जायगायाव नों इसोरनि बोसोनजों खोनासंनानै जिउआव माबायदि गोजोननाय मोनखो एसे बुंनाय देनाय बुं आङो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जोबोद मोजां मोनदों औ दे बुं गिनाङा लाजिनाङा दे नानि नों माबायदि मोनदों मोजां मोनदों नों मा क्लासाव फरायो क्लास 10 नों देरनानै मा जागोन नार्स नोंबो नार्स जागोन बिजि सुगोन आदसा नोंलाय नानि आं प्रफेसार जानो प्रफेसार जागोन अब्ला नोङो डक्टरेट PhD फरायनांगोन ना नों दा मा क्लासाव फरायो डिग्री BA 3rd सेम मोनगोन एबाराव दे बेनिफ्राय नोङो बाहाय फैनानै माबायदि मोनखो मोजां नोङो बेसे गोबाव जाखो बाहाय फैनाया आं जानुवारियाव 2025 आव फैदो ओमफ्राय एग्जाम दंमोन ना बेनिफ्राय फैनो मोनाखै ओमफ्राय सम फैनो मोनबाथाय फैयो नोंनि न'आ बहा हरिसिंगा सादरमाखा मा होनो उत्तर टेपाघाट गामियाव नों बाहाय फैनानै दिनै माबायदि मोनदों फालाय मोजां मोनदों ओमफ्राय नोङो माबा मोजां मोनदों बेयाव फैनानै नानि नोंनि नामा मा नाम रैसुमै नों बे बबेनि नोंनि न'आ फुख्रिपारा बेनिफ्राय नों बाहाय बेसे गोबाव जाखो फैनाया दिनैसो फार्स्ट नामा ना आगोलावबो फैखांबाय
नोङो फैनानै माबायदि मोनदों मोजां मोजां मोनदों नों जिसुखौ अनना अना अना हो अना अनो देनाय बाबु नोंनि नामा मा नाम अरायथा बसुमतारी नों मा क्लासाव फरायो 1 क्लास नोङो बेहाय दिनैसो फैदों ना मालाबा फैखांबाय दिनैसो फैदों दिनैसो फैदों नों फैनानै माबायदि मोनखो मोजां मोनदों मोजां मोनदों दे मोजां मोनदों बेनिफ्राय नोंसिनावबो सोंबावनोसै दे नोंसोर बयबो गसं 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 नानि नों ओरै फैनाय नोंनि नामा मा नाम Zimima Purji. हा Zimima नों बर' Purji. रोङो ना रोङा Ishi. एसे एसे बर' रोंगौ नोङो नोंनि न'आ बबाव Nagaland. हा Nagaland. हिन्दी समझते हिन्दी इंग्लिश Yes. दे बुंनाय नोङो माबायदि मोनदों नोङो इंग्लिशनि बुङो ना बर'नि बुङो ना हिन्दीनि बुङो नोङो नागालेण्डनि बबे जायगानि Zunuboto district. बेनिफ्राय नोंनि मामाया नोंखौ मा बुंहरामोन माबायदि दे बुंनो हागोन ना नोङो जेरै इंग्लिशनि बुं नोङो बे जायगायाव फैना माबायदि मोनखो Moजां मोनदों. मोजां मोनदों नोङो मालाबा फैखेरबाय नों उन्दै समाव जुनाव फैदोंमोन 13 नानि तारिख. आलफनसा गोनां फैदोंना फैयाखैमोन खनसे फैदोंमोन. लोगो मोनदों बेनिफ्राय नोंसिनि न'खराव बाहाय फैनायनि उनाव माबायदि साक्सेस जाखो सेलारिफ्राबो जायाखैमोननो माबा मोनसे बेखौ एसे बुंनानै होनाय देनाय बाबानि सेलारिया इनक्रिज जादों आरो. मा साख्रि मावो नोंनि बाबायालाय PWD. सेलारि मोननायाव बन्द जादोंमोन ना गोबावसैमोन एसे खम मोनोमोन दा इनक्रिज बेनिफ्राय जादों. बाहाय फैनायनि उनाव माबायदि जाखो इनक्रिज मोजांमोन इनक्रिज जादों. सेलारिखौ बाहाय फैखांनाय बिखांनायनि उनावहाय सेलारिखौ मोनबाय इनक्रिज बेनिफ्राय नों दा बहा फरायगासिनो बबेहाय बबे कलेजाव आं दा आगजुलिम कलेजाव डिग्री फार्स्ट सेम. बेनिफ्राय नोङो जिसुखौ माबायदि अनो ना अना अनो जिसुखौ अनो नोङो दा मा थांखि दं नोंनि एमआ मा एम दं मा थांखि दं प्रफेसर जानो. प्रफेसर जागोन अब्ला प्रफेसर जानायनि नोङो माबायदि स्टुडेन्टफोरखौ फोरोंनो नोङो प्रफेसर अब्ला नोङो PhD खालामनांगोन मा साबजेक्टआव नोङो पल साइन्स. पल साइन्सआव अब्ला दे मोजां फराय दे नानि मोजां फराय दानिफ्राय मोजां जांख्लाव आवगायलांनो संसारनि गाज्रि लोगोफोरखौ नागार मबाइल नायनायफोरखौ नागार बेनिफ्राय नोङो संसारनि लोगोफोर मानि बुजिबाय दा ना लाइफ पार्टनार दं नामा लाइफ पार्टनार थानो नाङा दानो जिउनि आंगो लोगो जिसु बेखौ लानानैनो आवगायलांबाय था दानो नोङो बे लाइफ पार्टनार बे देनां इसोरा जुलिनि थाखाय सम आरो बोथोर होयोब्ला इसोरानो होगोन मानसिया नोङो हास्थायब्लाबो मोना दे नोंसोरो सेंग्राफोर माथो सेंग्राफोर बहा थांजोखो माथो नुहरा सेंग्राफोर बोरै ओरै फैनाय सेंग्राफोर बहा थांजोखो सेंग्राफ्रालाय ना सेंग्राफोर गैया नामा नोंसोर बाहाय फैनानै माबायदि मोनखो आखाइ दिखां सोर मोजां मोनदों आखाइ दिखां जोहोलाव सिख्लाफोर आखाइ दिखांनाय आखाइ दिखां मोजां मोनदोंब्ला बे जायगायाव फैनानै नोंसोर गोसोखौ गोजोननाय मोनदोंब्ला आखाइ दिखां दे सोर जिसु ख्रिस्टखौ अनो आखाइ दिखां नोंसोर आखाइ दिखां गोजौ आखाइ दिखां नोंसोर मोजां मोनदोंना मोजां मोनाखै बे जायगायाव फैनानै आरोबाव उनाव फैगोन ना फैला दिनैल' फैनानै गुबुन दिनाव फैगौ आगस्टआव फैगोन ना फैया फैगोन सोर फैगोन आखाइ दिखां दे दानिया नोंसोरो बिसोरनि थाखाय आखाइ खबनानै